दिनै 28 तारिख रविबार सारिंनि 3टा तामफोरो पश्चिम लक्षीसरा बिसिनि उंगय जों कायसा कुथुमलायखा ओ जागाव पार्टी ऑफिस ओ जागाव आलोचना उंखा जे मियाव 27 तारिख शनिबार दिन जे जोंनि पश्चिम लक्षीसरा बिसिनि हयते बीजेपी नि बानार रमै सिलेंडर खाइनेर अब बर CPM नि MDC गुरुपदनि बुसला बकुनो दिन जोंनि मठाव जुगदान दिफाइयाखौ जों गाहामखायनो साइमानो जों चेथ्रलाय सालायमानो उलसे जों दिनै म प्रेस मिट खाइनानि नकक नोटिस सालायया जे बक एकजन तलां थांमानि अब बसाव इयतनि हिनय इयतनि कोनो दिन उमैमाइया अब बीजेपी नि हयतेनो तेसा बीजेपी ओ सिलेंडर रिउ हिनय जों परिष्कार खाइ जों साइमानो बरक जे थानाय खरक तामरक आबरक न जतन ओ MDC गुरुपदनि बुसलासि बरक न लगे तलांगय थांगो अब बुबागरान अपप्रचार खाइनानि बागै दुमनामनि खाइनानि बागै से ब अबुद्धि तिसाव कोनो दिन ब त्रिपुरा मथानि उंमाइया ताबु पर्यन्त चिनि पश्चिम लक्षीसरा बिसिनि हयते कायसापानो बीजेपी ओ योगदान रियाखौ दिनै त्रिपुरा मथानि हयते आबनो जों परिष्कार खाइ साइमान ते बरक नायदि और जे समय बुफा बीजेपी ओ जयन खाइपुरो आफ्रोन हयतेनो बुसलाब बंग लगिव कोनो दिन बरक चिन त्रिपुरा मथाव जुगदान दिफाइयाखौ आब जतनो बीजेपी नि हयतेसि बीजेपी ओ तेसा थांगय जयन खाइयो ते तामनो साचेना नासुनिप्ला जतनो न हामबाय।